जिल्ला आफादफोरखौ सिगां फारसे सिगां लांनो थाखाय आं गुरै खावलायबाय। थाबैनो जिल्ला आफादफोरा हाबलाङो। जिल्लाफोरखौबो थाबै हाथियार जानो खावलायबाय। बाजिस्निथि बे मेहेरगोनां ओंथि गोनां बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि सान बे नैथि साननि फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर बिरहोनाय Kopa আহিছে? क'क्राझार नायगाव। नायगाव।
बिबार बावनो थाखाय बिथांमोनखौबो सिगांनो थाखाय आं गुरै खावलायबाय लोगो लोगोनो खेबसेनो बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि बावजेनगिरि मानगोनां खोरोमदावारि बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय सिगांनो मदद खालामनो थाखाय लोगो आफादगिरि रमजान बसुमतारी बिथांखौ आं गुरै खावलायबाय।